खुलुमबाय स्टुडिय'आव आं उदांस्रि मोसाहारि खामारदैसा प्राइमारि इउपिपिएलनि आबुं मावफुं आफादखौ दिनै दाफुंबाय। फैगौ 3 बोसोरनि थाखाय 22 नं कक्लाबारि बियाबनि कक्लाबारि ब्लक इउपिपिएलनि बेन्दोंआव थानाय खामारदैसा प्राइमारि इउपिपिएलनि मावफुं आफादखौ गोदानै दाफुंफिननाय जाबाय। मख'नो गोनांदि बे गोदानै मावफुं आफाद दानाय हाबाफारियाव गुबुन गुबुन आयदानि बिबानगिरिफोरनो दिनै बिबान होनायजों लोगोसे समायखिरा लाहोनाय जायो। आरो गाहाय बिबान लागिरिफोर महरै हेतेश्वर गयारी, अमर बसुमतारी, नवजित गयारी आरो गुबुन गुबुन आयदानि बिबानगिरिफोरनो बिबान गथायनाय जायो। बे हाबाफारिया लेङाइ आफादगिरि करुणा लामा ओबीसी सेल कक्लाबारि ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बिपुल बर', नेहाथारि मन्टुगोरा बर', अपूर्व दास, आइजो गांखंनि आफादगिरि नेहाथारि आरो मावथिफारिया हानजा, लाइमोन गांखंनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे मावथि फारियाफोरनि नुजाथिनायाव मोजाङै जोबनानै थाङो। जोङो कक्लाबारि ब्लक कमिटि इउपिपिएलनिफ्राय बड'लेण्ड रादाबनिसिम गाहाम हामलायनायखौ जासिग्रोनाय जाबाय। दिनै जोङो दिनैनिल' खोथा नङा, जोङो थांनाय 24/12/2024 खालारनिफ्राय मोनफ्रोमबो प्राइमारि कमिटियाव हाबनानै दिनै खामारदैसा प्राइमारि कमिटियाव जोङो गोदान बिबाननि बिबानगिरि गथायनाय आरो जोंनि जि मावनाय दांनाय बिनि सायाव जोङो गुवारै सावरायो। जोंनि ब्लक कमिटियाव गासै 9 प्राइमारि दङ। बेनिनो जोङो फैगौ समाव जोङो खोब मोजाङै देरहानो हागोन बेखौ जोङो सानदों। नोंथांमोननि बियाबाव जितु बिपिएफ दोलोखौबो गोख्रोङै हाबा मावनाय नुनो मोनदों, मा फोरमायगोन? जोंथ' नुनायाव बिपिएफखौ दिनैयो बिथांमोना हाबसोजोबनानै थानायखौसो नुदो, खिन्थु सिं मा मावदो बेखौ खिन्थु जोङो मिथिया। खिन्थु जोङो नुनायाव बिथांमोना दिनैयो स्रियै दङ, जेबो ओंखारनाय नुवाखै आरो। नोंथांमोननि मावथिफोरखौ माबायदि साखा-फारा बा हाबा मावलांनो थाखाय नोंथांमोना खावलायगोन? जोङो फैगौ बिसायख'थिनि थाखाय जोङो जिहेतुके गोदान बडि दानानै होबाय, बेनि थाखाय बिथांमोनखौ खावलायदों जे जोङो जिहेतुके जोंनि कक्लाबारि समस्तिया सिगांनिफ्रायनो देरहाबोनाय, बे हिसाबै जोङो फैगौ बोसोरावबो जिहेतुके जोंनि बाय इलेक्सना जानो थांगासिनो दङ, बिटिसि इलेक्सना। बेनिखायनो जोङो फैगौ इलेक्सनाव खोब मोजाङै खामानि मावनो थाखाय बिथांमोनखौ खावलायो। थांनाय 24 डिसेम्बरनिफ्राय बे कक्लाबारि ब्लक कमिटिनि आन्दाराव प्राइमारिनि समायखिरा लानाय हाबाफारि सोलिबाय दंमोन। दिनै फैयै फैयै खामारदैसा प्राइमारियाव जोब्बाय। थांनाय समफोराव जाय बिथांमोना बिबानाव दंमोन, दा जोंहा जोंनि इउपिपिएलनि संबिधान मथै जिहेतु बिथांमोना थाबाय थानाया जाया, बोसोरथाम परे बोसोरथामनि उन मोनसे मा होनो रिसाफल कमिटि दानाय जायो। बे कमिटिया दाजाबाय। दाजानाय लोगो लोगो बिथांमोननि जिथु समायखिरा लानाय हाबाफारि, समायखिरा लानायजों लोगोसे फैगौ समफोराव जोंनि बे कक्लाबारि समस्तियाव जोङो बोरैहाय जोंनि इउपिपिएल हान्जाखौ माने गोख्रोंसिन खालामनो हायो, बिनि सोमोन्दै जों सावरायदों। थामहिनबा जों बुंनो थाङोब्ला फैगौ समाव जिखुनु इलेक्सनानो फैया मानो बेखौ जोङो मोजाङै बारहोनो थाखाय जोङो दायो साखा-फारा। जिखुनु समावनो माने इलेक्सन जायोबा, बिसायख'थि जायोबा जोङो जोंनि कर्मिफोरा माबोरैहाय खामानि मावनांगौ बेफोरनि सोमोन्दै जों सावरायबाय। जों आसा खालामो माने फैगौ समफोराव जों आरो थांनाय समनिख्रुइ साबसिन हामसिन जोङो मोजांसिन माने फिथाइ मोनगोन होनना जों दिनै मिजिंथिदों। मानो होनोबा बेखौ जों बुंनांगोन जे जोंनि बे कर्मिफोरा मोनसे उत्सायाव दं दा कक्लाबारि हिसाबै, जों बेनिफ्राय जोङो बुंनो हायो आरो।